चेयारमेननि भाइरेल भिडिअ नोंथांमोना नुगासिनो नाथाय बे भाइरेल नङा दे भाइरेल जानाया बियो रियेल नङा माबासो बियो बिथांखौ फासायदोंसो थ' बिथाङा गावनो दा मिडियानि गेजेरजों ना खेंफोरथि होफिनदों बिथाङा गावनो बोरै फासायदों बिथांखौ भिडिअखौ नायलांबा नोंथांमोना बुजिगोन नायलांबाय थादो भिडिअखौ ना फासायदोंसो बिखौ बियो बेबायदि गाज्रि खामानियाव थाङाखै बिथाङा बुंनानै लादों नायलांबाय था। दा बिनि उनाव दरजाखौ लक खालामनायनि उनाव बिसोरो आंनाव लोगो लोगो फंनै फंथामसो सोबानानै आंखौ थारमाने आराम्भ खालामदों जे नोङो फैसा 5 लाख होलांजोबो जुदि नों बेनिफ्राय जिबनखौ बासायना लांनोबा फैसा 5 लाख होनानै आंखौ आराम्भ खालामबाय टर्चार। दा बिदिनो सोबालाय जोलाय सौलाय खालामबाय थानानै 1 घन्टासो टर्चार खालामसेयावबो आंनि मबाइलजों आंनि एकाउन्टखौ चेक खालामसेयावबो जेबो मोनैलाय बिसोरो थारमाने ओरैबायदि खोथा बुंदों मोनसे नोंनाव फैसा गैयिनि खोथायानो नङा नोंनि सेहेरानि खोथाया नोंनाव फैसा दं आरो नों सरखारनि मानसि। बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ। थ' जोंहा बाथ्राया जाहैबायना जोंनि गेजेराव दा जि भाइरेल भिडिअ ओंखारदों जि चेयारमेननि ना क'क्राझार बिलासिपारासो नामा ना दा बेयो जाहैबाय बाथ्राया बिथाङा खेंफोरथि होबाय गावआनो गावनि सायाव माबायदि खालामदों ना नोंथांमोन आं एसे भिडिअखौ दायो खोन्थानानै होगोन जे बिथाङा बुंदों जे बिथांखौ फुरा प्लान खालामनानै फासायदों बिथांनि सायाव जबरदस्त खालामदों बिथांनिफ्राय फैसा दाबिनि थाखाय बेफोर खामानिखौ मावदों बिसोरो थ' हाबोथान जाना गुबुनफ्राबो बेफोरबायदियाव माबा फासायनो हागौ आरो ना जायहा थाखा गोनां बेफोरखौ नोजोर होगासिनो मानसिफोरा जे जोंनि बर'खौबो नै फासायबायमोन चेयारमेननो बिथाङा साबधान जा चेयारमेनफोराबो ना एसे गोबां बेबायदिनो फासायनानै जाग्रा मानसिफोर दं आरोना फुरा बेखौ भाइरेल खालामनायाबो बेबो गासिबो प्लान खालामनानै खालामनायसो आरोना थ' नायलांदो। बे हिनजावफ्रा सानैबो आंनि मानि पार्सखौ जबरदस्ति सिख'नानै बा हाननानै बा लानानै आंनि मानि पार्सआव 6,500 फैसा दंमोन 6,500 दा बेखौ बिथांमोना सिख'नानै लायो जबरदस्ति 5 मिनिटसो नारा नाथा जानायनि उनाव बिसोरो बेखौ लादों आरो दा बिनि उनाव फैसा लाखांनायनि उनाव हठात मथा मथि बिदिनो 20-30 सेकेन्डसोनि उनाव साबा बिसिनि ओनसोलनिनो जानो हागौ माने मुस्लिम सेंग्राफोर लहा गिदिर गिदिर रड लानानै रुम सिङाव हाबबोयो बाहेरानिफ्राय दरजाखौ खुलिनानै माने दरजाखौ खुलिनानै हाबबोनायनि उनाव बे हिनजावफोरखौ बाहेरायाव थांहोनानै गावसोर सिङाव दरजाखौ मारिथेयो लकखौ दा बिनि उनाव आंखौ टर्चार खालामनायखौ आराम्भ खालामो स्टार्टिंनिफ्रायनो। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ ना ने बिथाङा बुंनानै लाबाय दानिसो खेंफोरथि होनायावहा बिथांनियाव जबरदस्त बे सानै सिख्लाफ्रा नारा नाथाब्लाबो बिनि मानि पार्सनि फैसाखौ सेनानै लाथाबदों आरोना सेनानै लाथाबनायनि उनावहाय लोगो लोगोनो बिनिफ्राय आरो बांसिन फैसा दाबिनि थाखाय एन्ट्रि जासिगोन गें लिडारफ्रा ना गेंनि मेम्बारफ्रा थ' खोनासंनानै लाबावदो बिथाङा मा बुंलांदों नै खोनासंलांबाय था। दा गतिके जोंनाव नों फैसा होआ नों इजिलि होनाय नङा जों बिनि ट्रिटमेन्टखौ खालामनो रोंगौ होननानै बिसोरो माने आंनि टटेलि ड्रेसखौ जबरदस्ति खुनानै बाहेरानिफ्राय बै हिनजावफोर सानैनि गेजेराव सासेखौ गाबज्रिहरनानै बिसोरो एकदम प्लान पलिसि खालामनानै आंखौ भिडिअ खालामदों। भिडिअ खालामनायावबो ओरैबायदि जेरेखम बर' सावथुन मुलुगफ्राव जेरेखम भिडिअ बानायदो एखेबारे बेफोरबायदि स्टाइलजों बानायदों आरो आंखौ दा बिदि बानायखांनायनि उनाव बिसोरो थारमाने आंखौ ओरैबायदि थ्रेटेनिं होबावबाय देख नोङो बे हिनजावफोरखौदि नोङो रेप खालामबाय रेप केसाव बेसेबां बोसोर जेल जानांगौ बेसेबां फाइन होनांगौ नोंथ' मिथिखागौ दाना नों नोंनि जों दाबिनाय 5 लाखखौ होगोन ना नों रेप केसाव फासिगोन बेफोरबायदि थ्रेटेनिं होबाय थाबाय। नोंथांमोन बयबो खोनाबाय जानांगौ बिथांनि सायावबो बोरै फासायनानै बोरै प्लान खालामनानै बिथांखौ फासायदोंमोन दा बिथाङा बिथांनि सायाव उल्था केस होनाय जाबाय ना थ' बहुत गाज्रियैनो बिनिफ्राय फैसाखौ देख'नानै जासिगौमोन आरोना बिसोरो बहुत गाज्रियैनो फासायबायमोन स' रायजो राजा नोंथांमोना साबधान जा दिनै गाबोन जुगा बोथोरा बहुत गाज्रि जालांबाय गावबा गावनो साबधान जानाया मोजां जे बेबो हारसिं थांनानै बेफोरबायदि थांनाङामोन नाबा ना बेफोरबायदियावनो फासियो आरोना गावजों एसेबाबो सोरबा सासेबाबो लोगो लानांगौ ना ओंखायनो साबधान जानाया मोजां आरो दानि जुगाव जायबाबो जेरैबाबो देख'ना एर'ना एख'ना जानायनि धान्दा गोनजा आरोना दानिया पलिटिक्सनि मानसियानो जा बिजनेसनि मानसियानो जा देन्जार जालांबाय दानि जुगाव सोरखौ फोथायनाय जाबाय दानि
मुगायाव स' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा आरो जों थांगोन दिनैनि भिडिअखौ जों एसेयाव दोनथ'गोन जोबजासिम नायलांनो थाखाय साबायखर बयनिसिमबो स' गोदानबा साबस्क्राइब खालामनो हागोन आंनि चेनेलखौ नायबाय थानोब्ला भिडिअखौ नायबाय थानोब्ला अल बेल आइकनखौ अलाव थुनानै होगोन थ' साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोफोर थ' गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय।